Spider, my Spider-Man, Pig Bassy, Pig Bassy, Nay, Pig. And down here. Berat macam cakap. Iri Kalhon. Isi blog kalau. Pidile, Baba. Much to notice. Well, who nine like Kamsi. Ah, what have you? Baba, Baba. Parah ya nalek capek kan. Hasil lagi. Peter Bra, my like you. Pivot. Let's be back. MS Bodo. Hello. Hai, ma khabar? Mazahina doesn't hagu. Ma ke MS Bodo. Like dan hai thank you. Like kan lain takai. Sasia mate message harakai. MS Bodo maksa ke de comment hördo sa tho khai ne ba se ta ba sa kim ba MS Bodo da ba sa khai man kan man rang dan saya MS Bodo ser dong ba se फिसाला दुस्थ' खालामगासिनो नै आरनायखौनो मोसालायबाय आरनाय लानानै मानसियानो सोर दे मानसिया बेयाव थाय Hi. दे इयाव थायलै नोङो एसे नायहरथों Money. दादैया नै बेनो निउटन बसुमतारी MS Bodo नै आनखारियाव सोर दं नायदो दलद थाब्रा सासे माथो सासे कमेन्ट हराखै Maksudnya? सासे दंखोमायो आरो कमेन्ट हराखै जायाखै नोंथां MS Bodo ओके बाबु ओके थेंक इउ होनहरदो थेंक इउ आंकोल होनहरदो आरो बारा लाइभ होयैखायनो फैया लाइभ होबाय थाबासो फैयो बेसेबा गोबाव जाबाय आं दिनैसो होनायदों मोजां ना बाबु होनदों मोजांथ' दासान्दि बबेनि बाबु नोङो MS Bodo बबे जायगानिमोनथाय खिन्थाहरदो दे थांबायसो नामा थांबाय दां नै गैला जिर' मा ओंख्रि जाखो जोंहा थास' आथिं ना ओंख्रि ओमफ्रायो भेन्दि आलु भाजा बिराद गरमखा मा खालामदों
आं रमियानि या गोजोननाय थाबाय खिन्थानायनि थाखाय কি করিছে आंजों लोगो दंखायो खोमा ना एमएस बर' কি করিছে कमेन्ट हरद' लोगोफोर सोर सोर फैखो साथाम मानसि लांफैया सासे आरो लाइक होना गालांदो आंबो नोंसिनि लाइभआव थांगोन दाबोसो सोर सोर दं कमेन्ट हरद' सोरबा सानै दं आरो कमेन्ट हराखै मा खालामहैलायखो ओमफ्राय माबा सफिनसला नांगोन इन्जुरावनो लिरगोन ओमफ्राय दा होथेहैगोन दोनखोमाहैगोन लोगोफोर कमेन्ट हरद' एमएस बड' नों बहानि बाजै दुन आं कुकुर गफुर दैमालु खाथिनि बोरमाल' गफुर फैफेरबाय नामा गफुरनि दैमालु खाथि आरो आरनै होथियाव फैलायबाय गफुर फैखांबाय नामा एमएस बड' हमबाय था हाबनायखौनो थाङाखै बाजै मालाबा फै आरो जोंना दैमालुआव बिराद गिदिर गिदिर मिथिं जायो लोखि फुजाखौबो बिराद गिदिर फाथियो सानब्रै गाहाम जायो सानब्रै जायो आसामनि गेजेर आसामनि भितराव देरसिन होनजायो आरो लोखि फुजा मेलाबो लाबोयो नुहुरजोबदों हामा इदि खालामथारा मा सालायहरखो रायलायहरदों सोर सोर दङ कमेन्ट हरदो लोगोफोर एसे गोजानावला होथेयो आरनायखौ लानानै दुस्थ' खालामथारो नुहुरजोबो नुवाखै सानदों आरो नोङो नों इयाव थाबा नोंखौ नुहुरजोबदोंमोन साब्रै माथो कमेन्ट हराखै कमेन्ट हरदो लोगोफोर कमेन्ट हरदो लोगोफोर एमएस बड' सोर सोर बाजै न'आव जोंहा फिसाला सानै नैबे उन्दै आरो गिदिर दं गामियाव गेलेहैदों सासे न'आवनो दं नालाय हाय ओमफ्राय थांबाय खोमा दा न'आव रावबो गैथ'आ जों सानै दं माबा आबु दं कमेन्ट हरा माथो थांफिनो ओरैनो फैयो थांफिनो लाइक होबाय थांफिनबाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय लाइक होबाय थांफिनबाय आंबा गावसोरनाव गोबाव गोबाव थायो लाइक होबाय थांबाय लाइक होबाय मोनसे थांबाय मोननै मोनथाम लाइक होबाय आरो थांजोब्बाय दुइथासिम होगोन मा
Adanya मा खामानि मावो आरो ओमफ्राय आउट जादों आरो सोर आदाया मा खामानि सोर आदा मावा बेखारसो बेखार सेंग्रासो बेखार सेंग्रासो Come on, how to know? Life, beauty, नोंनि लाइफआव थांगोन दे आं होयोबा उमेश बर' साबसे खालामना हो चेनेलखौ I'm really puppy. That's man, am I pretty? Rau puppy lah.นี่ได้มาทำอะไรขึ้นแหละ Manusia bertanya le. Hah? นี่ค่ะถ้าได้พรหดเด้อมื้อคนนั้นถ่ายเคยถ้าที่นี่ไลฟ์เพิ่นได้เด้อทำนึกนี่ค่ะนี่ค่ะtao cả trong mười à hòn hòn nữa hắn này à ăn rồi hột phim đâm mờn cái năng nè net not visible on the Kamsar official like that abo thank you aku nangamen दा एसे प्रब्लेम जाबाय नेटानो फांखा खालामदो फांखा Selamat. Hai. Neng hodo ruan udah stata. Dan si problem zakade. Mangsa kene ha. Otai kata kamena. Maitha jana jana kata kamai sakram dikase. Sorry. Maitha bangga na geran. Ada phone online Bikram official vlog hahaha benar net gini थाखाय मिनिखोना माखो like dan होबाय thank you Bikram like होनायनि थाखाय मा बुंदों ओइ बायदेव केक हाया नामा आं केकखौ जाबाय थानाय जाखायो नालाय हायाखैथ' आरो उनाव हानोसै र' एसे बांबावबा Hello guys,
आं थांगोन आं मोनजाफेराखै माबार हा दं दे हाबा खबर होगोन ना आङो मनिटाइज बोरै खालामो आंखौ फोरोंदोना नेहा मैया मिटिङा मोजां जाखो ना माखो नेहा मैया टिचार डेया माबायदि थांखो जोबोर थांबाय बिक्रमा थांखो ना माखो आरो सासे गोमसार सानै सानै सासे नेहा कमेन्ट हरदों मैया मिटिङा बोरै जाखो आर'नाइखौ सामाद आर'नाइखौ जाहोनजोनो बे आर'नाइ ओं आर'नाइ बे थाइलाय एसे खोन्थाना आङो दुस्थ'खौ नै दुस्थ' बेनो आर'नाइखौ मा खालामगोन मा मागोन जाबाय थादो नेहा बसुमतारिया मा होनखो ओं मोजां जादों आर'नाइ दोननायखाय मोजां जादों होनबाय मादैया ओमफ्राय बिक्रमा मा होनखो र' आं खामानि मावदों दे मा खामानि मावखो थांबाय दोनथ'नानै खामानि ओंखाम जाखांबाय नामा बिक्रम थांबाय होनबा खामानि मावदों दोनथ'दों देग्लायसो खोन्थायाखै दुस्थ'आ ओइ देया मोजां खोबथ' आर'नाइया माथो मा होनबावखो ना माखो थांबायदां माथो जेबो मेसेजबो हरफिनदिया गोजोन फोथारनि न'आव थायोना बहाबा थायो बेबा लोमजाराबा थांगोन ओमफ्राय जोंफोरा बै लोगो गोथाङासो आइजोफोरखौ थांबाय दाखायनो आं सारा माथो जेबो हरदिया खोबना दोन मोजां नुदोंनो थाबाय मोजां नुदों इटानगराव थायो ओंखायनोथ' बारा नुवाहाय नङाबा आं गोजोन फोथाराव थांबाय थायो मालाबा मिथिं दावथिं जाबा ओंखायनोथ' बारा नुवाखै आं सिनायाखैनो गारि सालायो बेखायनोथ' आं बारा सिनायाखै ओंखायनोथ' बहानि होनना सोंदों आङो नों सिनायखायो लाइभ होबाबो थानोनो मोना थांजोब्बाय नेहा दङ नोंसोर लाइभ होबाबो बेखायनो थांनोनो मोना नेटानो जि प्रब्लेम सोमावबाय थानाङा दलहा मैया फिसाजोआ मोसाखोना मोसादा नेहासो होनबाय था
कमलि होननांगौ फिसाजोखौसो होनबाय थायो नेहा नोंस्रा नेहा नेहा लिरनाय दंना बैहाय ना नेहा नेहा बर'आवनो नेहा खालामनो ब्लक नेहा ब्लक सानाव बारा मानसि जायाहाय लाइभ होबाबो आं होनो सानो नेटनि थाखायनो होनायानो जाया एम्फौ माथाम दं खोमा दलदखौनो थाया गोजोननाय थाबाय नोंहालाय मा खबर हिनजावसोना दख'ना गाननायसो नङा आं हमनोनो हाला हिनजाव बायदि हौवासानि सोरथाय ब्र'सो होनफ्रांबाय जित बर' हेलौ जित मा ओंख्रि जाबोखो थांजोब्बाय आरो थांलाय फैलाय बेलेगावबो लाइभ होयो नालाय बेलेगाव थाङो न न न न न लाइभ न होनानै न थांफिनोबो आरो आइ मोनाफाबाय नुबाय दे आइ मोनाफामोन बोराय बुरैयानो गैया बेयाव उन्दै उन्दैसो दङ गासिबो आंखौ आब' आंनि उन्दै इउटुबारफ्रा गोमसारा गासिबो आइयानो गैया बेहायबो हेलौ लोगोफोर फैद' लाइक होफैद' फैदो आदा बाजैमोन फैबाय आदा ससपेन्स बाजैमोन सोरमोनथाय बाला खोमसि खालामनायसो थांबाय जोंहा आरो नै थांफिनबाय गैलालै फैदोहाय फैदोहाय फैदो लोगोफोर फैदोहाय फैदोहाय फैदो लोगोफोर नेहायाबो थांबाय फैयो मानो मा खालामदों एम्फौ गोनांखायनो खुस खुस गारजायो हो रावबो फैला दाबो फैला सामफ्रामबो होबासो फैयोबा आंथिंसो होदोंआनो सोर फैनो बाबायानो गाबोनबो बे मायाव गाखोलायखो एम्फौआनो खोनावलालै सासेल' फैला फैला बे फार्स्टआवनो माबायानो बोरैबाबा बोरै फैगोन फार्स्टआव ओरै नुजेननायखौनो समायना साइज दोनबासो फैगोन ना मा होनगौमोनलाय बेखौ जुगथामनो मा खाथियाव थां लोगोफोर आरो साबा दसजन फैबानो दोनसिगौमोन आं बारा गोबाव थालामोन नेटआबो प्रब्लेमखा नेहा मा मावहैखो हेलौ कमेन्ट हरद' नेहा फैफिनबाय नामा थांफिनबाय थांलाय फैलाय सोरबा फैदोंमोन थांफिनबाय
फैयाखै आरो ओमफ्राय थांफिनबाय फैदोलै आइ मोनाखैमोन मानसि लिरजोबदों आरो सिथाब थाफैजोबदों गस्ला गाननानै उन्दुसाबो थ'बो उन्दुसा कमेन्ट हरद' हरनाङा लोगोफोर फैनानै आरो थांफिनबाय बेयाव हरनाङा होनबायबा थांफिनबाय ओमफ्राय थग्रोन बाग्रोन मोजांबो रायलायनो रोङा इउटुबावबो बे खेबसे रायलायनानै जे जिन्दगि थायो सियार गंसे लाजोबबायनो सियाराव सोलाबबाय थायो गरमाव फैदोहाय ब्रा कमेन्ट हरदो नेट गैयैखायनो नै फैयो नै थांफिनो नै फैयो नै थांफिनो नेट गैयियावलाय सोर थागोन दानसैलै माबा मानो मा बिसोरनो फैफिनो आरो थांफिनो आंबा सोरनावबा थांलाय फैलाय जायो बिदि जाबाय बिसोरो जेनथेन सयजन फैबाय आरो फैजेनदों नालाय नेटआबो गैया नै फैयो नै थाङो बैहायसो खेबजोबनांगौमोन आखाइफ्रा Hey.
स्कुलावसो नेट नाङोहाय स्कुलावसो एम ए बड'आव थांबाय थांबाथ' आरो बे बेसे गोबाव लेरनानै एम इ स्कुलाव गोसोआव फार्स्ट फैनायानो नङा एम ए बड' लोगोफोर कमेन्ट हरदो सोर फैफिनखो सोर फैखो माथो फैयो आरो सानफिन लोगो फैयाखै रुपना अरेन खुश दिखवाजी दिखावाजी थैंक यू रुपना ओरेन मेरे लाइफ में आने के लिए लाइक करो लाइक डन करो रुपना ओरेन क्या कर रही हो मैं अभी मोबाइल में लाइव दे रहा हूँ मैना ऑफिशियल आ गया हेलो फ्रेंड लाइक हरबाय थैंक यू सिस्टार लाइक होनायनि थाखाय होआखै बे हारसिंसो रुपना ओरेन लाइक डान करो बेनो होबाय ओमफ्राय मैना अफिसियेला मा खबर लोगो दासान्दि मोजांथ' लोगो मा ओंख्रि जाखो होनदों आरो मैनाया ओमफ्राय जोंहा माबासो नाजों थास' आथिंसो ओमफ्राय आलुजों भिन्दी भाजामोन आरो ओमफ्राय रुपना ओरेन क्या बोला है शकल दिखावा शकल आज नहीं दिखाऊंगी फिर को भी दिखाऊंगा दिखाओ शकल दिखाओ मैना अफिसियेल आं दा नायसनलो दे थेंक इउ माबाहाय वालपेपार मा होनोमोनलाय होनाया मोजां जायाखैना ओंखायनोथ' बारा फैयाखै लोगोफ्रा आं लाइभ होफेरा नालाय मोजां ना मैना रुपना ओरेन प्लीज सब्सक्राइब करो मेरा चैनल को मैसेज रेट्रैक्ट मा लिरदों नै गोथां जाफैलायो मैना अफिसियेल बारा मोजां नङा माबाफोर दुखु जादों नामा दुखु जानाङाहाय दुखुबाबो सुखुयैनो थानांगौ मेसेज रेट्रैक्ट मैना मा ओंख्रि जाखो नोंसोरलाय मा ओंख्रि जोंहाथ' आं ओंख्रि खोन्थाखाबायना सुखुर दिखाओमोन ओमफ्राय दाख्लै दुखु मैना नों दुखु जानायखौ नुनानै ओंखारथारबायमोन आंबो माबा उरां बाग्रा थानायखायनो प्रब्लेम दा टनि फल' एयारटेल थानायखायनो
Tina Boroblo Hi Sister मा खबर आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ लाइक दान होदो लाइक होदो टिना सिस्टार मा ओंख्रि जाबोखो मा खबर टिना मा ओंख्रि जाबोखो मा ओंख्रि जाखो होनो मा ओंख्रि जाबोखो टिना बर' ब्लग थेंक इउ लाइक होबाय दे आब' थेंक इउ दे गोजोननाय थाबाय जोंहाबो जाखांबाय जोंहा माबासो थास' आथिं ना बबेनि नोङो टिना हेलौ मैनायालाय थांखो ना माखो थांबाय नेहा फैदोंमोन नेहायाबो थांबाय दा दालि आलु आब' ओमफ्राय मानो दालि बावगार हेलौ दे कमेन्ट हरद' टिना बर' नोंसोरनिया मा जोंना गहपुरनि धनपुर गामि दैमालु खाथि गोजानथार बरपेटा बैथिंसो गहपुरनि आङो गहपुरनि माब्लाबा फैफेरबाय दां गहपुराव लोखि फुजा जायो बिराद गिदिर जायो सानब्रै सानबा जाखायो गहपुरा लोखि फुजानि थाखाय नामजादा आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो आरो टिना ओमफ्राय लाइकबो खालामना होदो आरो लाइक साबस्क्राइब वेलकाम दे मेथाइ खनदो माखौबा दोंसे मेथाइ खनदो टिनाजों लोगो दंफायो नामा लोगो गैयाबा लोगो खालामदो जाजासिगोन हेलौ लोगोफोर कमेन्ट खालामद' साथाम फैदोंमोन टिना बर'आ मा होनदों साबस्क्राइब खालामना लाखादों आब' ए साबस्क्राइब खालामखानायसै ना
आंबोथ' खालामखानायसो सोरबा खालामबा आंबो खालामफिनखायो खालामखानायसो जानांगौ आंबो दा नायगोन आं मोजां मोजां भिडिअ हाबासो साबस्क्राइबफ्रा भिउफ्रा बारायो आरो भिडिअ बानायनोबो ग्रुप नांगौ मैना थांबाय नामा नेहा मैना खोन्थाहर थांखो ना माखो share subscribe kan deh apa sama pasangan mati mendatang सोरबा सानै सोर दं कमेन्ट खालामदों हेल' लोगोफोर कमेन्ट हरद' बोथोरा दाबो हामलाय रुपु बसुमतारी हेपि टिचार डेनिसो जेबो आपल'ड होनो मोनदिया सिना थांखो ना माखो मैनायाबो थांखो ना माखो सिना थांबाय आरो कमेन्टबो हरदिया सोरबा सासे दं मा खालामहैगोन बेयाव जिरायदों También. सिना थांबाय उन्दुनो ओंखारबाय लोगोफ्राबो उन्दुनो ओंखारना थांजोब्बाय मालाय नोंबो उन्दुनो ओंखारबाय नामा सोर सोर दंथाय कमेन्टबो हरा कमेन्ट हरद' सिना थांखो ना माखो
एल'भेरा फुनना लानांसिगोन माइसुं बेरगानायनि एल'भेराखौ ओरै माइसुं मायाबानो फैयाहाय होदावैखायनो लोगोफ्रानो फैया एसे बुरजाबाबो थांफिनजोब्बायसो होनांला लाइकआ 8 जाबाय बेनो जाबाय दे दानो साथामसो दसजन फैगोन सानै फैबाबो जागोन 2टा जाबाय बोरोहैगोन बोरोहैगोन मोजां मोनो सियार थानानै गोरलै बिदि थाङो आरो फैफिनो आयौ बै माबा सासे मानसियाथ' 8टानिफ्राय 10टासिम जाबाय खानायनिफ्राय 10टासिम माने 8टा फुंनि 8टानिफ्राय सानसुनि दामि मबाइल थुनानै बेटारिया 0 जाखाबाय थांजोब्बाय गासिबो दानदो खोनासंनाला दानदोलै मामि 147 दानदो दलद थाबारा खुस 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 Kamu sini bra, ini kamu mana? Jangan. Kamu ada? Kamu guys. Niran gaya nalar, kalian pilih juga. Berhi 100 chocolate bag. 100 beleg-beleg बै वाना मोनसे ओमफ्राय बै दट दट दं आरो 10 मोनसे दट दट थाबाय थागोन